हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो अफिशियेल इउटुब चेनेलाव आं आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दङ। दा नोंथांमोननो लेटेस्ट आपडेट लाबोदों एबा एडभान्स इनफर्मेटिभ भिडिअ लाबोबाय जाहाथे बयबो नोंथांमोना रेडि जायो। दा बेनो जाबाय मोस्ट इम्पर्टेन्ट आपडेटआ BTR आव गोदानै टेट एग्जाम जागोन फैबाय थानाय समावहाय। दा बेखौ सोर होनदों बबेयाव होनदों नोंथांमोना नुबाय जानांगौ। बेखौ बुंदोंमोन ससियेल मिडियानि गेजेरजों जे बिथां BTR नि CEMआ बुंदोंमोन जे नोंथांमोननो LP UP नि टेट एग्जाम कन्डाक्ट खालामगोन होननानै एबा हायार सेकेन्डारि हिसाबै आरो बेखौ नेक्स्ट मान्थआव माखासे प्रसेसनि गेजेरजों लांगोन होनना बुंदों। एबा जों बेखौ नायोब्ला आगष्ट नङाबा सेप्तेम्बराव टेट एग्जामनि एप्लाइआ जानो हागौ आरो नोंथांमोना एग्जाम होनो मोननायनि लामायाव थांगासिनो दङ। आरो बेयाव LP UP नोंथांमोना मोननो हागोन बा नोंथांमोना ME सेक्सनाव बा हायार सेकेन्डारि लेभेलावबो नोंथांमोना चान्सखौ मोननो हागौ। दा बेखौ नायोब्ला जों ओरैबायदि मोनसे आपडेट मोनदों जे जोङो बिथांनि टुइटार एकाउन्टाव थांनानै जों माखासे डिटेल्सखौ नायगोन। बेनो जाबाय दिनैहाय माखासे एपइन्टमेन्ट लेटारखौ होनाय जाबाय जाय बिथांमोना 1999 निफ्राय मावबोगासिनो दङमोन उइदाउट गभर्नमेन्ट एपइन्टमेन्ट लेटार। बिथांमोननो एपइन्टमेन्ट लेटारखौहाय रानना होनाय जाबाय, माखासे मोननाय जाबाय। आरो थाबैनो बुंबावदों जे ससियेल मिडियानि गेजेरजों बिथाङा जे टेट एग्जाम कन्डाक्ट खालामगोन, स्पेशेल टेटबो लागोन होननानै बुंदों। दा बेखौ नायोब्ला टेट एग्जाम होनोब्ला बेसेबां क्वालिफिकेसन नांगौ नोंथांमोनाथ' मिथिखागौ। आरो जेब्ला अफिशियेल नटिफिकेसन ओंखारगोन नोंथांमोनजों थाबनो आं आपडेटखौ लाबोखागोन जाहाथे बयबो गोदान एप्लाइ खालामनो हानाय बायदि। आरो बेनिफ्राय मोनसे सोंलु फैबाय थायो BTR आव टेट एग्जाम जायोब्ला नन BTR आ एप्लाइ खालामनो हागोन ना हाया। दा हायो बयबो खालामनो हागोन, अल आसाम एप्लाइ खालामनो हागोन। बाथ्राया मोनसेल' जायफ्रा BTR रेसिडेन्ट बिथांमोननोहाय बांसिन प्रेफारेन्सखौ होनाय जायो। आरो जायफ्रा नोंथांमोना नन BTR अब्लाबो नोंथांमोना मोजां नाम्बार लायोब्ला नोंथांमोनाबो चान्सखौ मोनो। दा बेखौ आं बुंदों मानोना सिगांनि माखासे नटिफिकेसन नायोब्ला बयबो एप्लाइ खालामनो हाखादोंमोन आरो लोगोसे साख्रिखौबो मोननो हादोंमोन। दा जायखिजाया दिलिया नोंथांमोना जेब्ला अफिशियेल नटिस ओंखारगोन अब्ला नोंथांमोना गासैबो डिटेल्सखौ मोनगोन जे बेसेबां पार्सेन्ट नांगौ, क्वालिफिकेसना मा नांगौ, जों गासैबो डिटेल्सखौ जों लाना फैगोन। बेखायनो भिडिअखौ नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट, शेयार खालामना होदो। आरो लोगोसे जायफ्रा चेनेलाव गोदानै फैदोंमोन बड' जब इनफो अफिशियेल इउटुब चेनेलाव नोंथांमोनाबो साबस्क्राइब खालामना ला। जेब्ला गोदान अफिशियेल आपडेट फैयो नोंथांमोना थाबनो नटिफिकेसन मोननाय बायदि। आरो लोगोफोर जाय नोंथांमोना जब नागिरगासिनो दङ नोंथांमोना एप्लाइ खालामखांनाय लोगो लोगो जिरायनानै थानाङा। नोंथांमोना मोजां फरायनांगोन, खस्थ' खालामनांगोन, सिलेबास फकास खालामनांगोन, अब्लासो नोंथांमोना साक्सेसफुल जानो हागोन।